बाय अन्दायग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर दिनै जोङो बे गुवाहाटी खेत्री डिभाइनिटी सेन्टारनि मोनसे जायगा थार जायगा जाय बै समाव जेरै जिसु ख्रीष्टआ गावखौ क्रुस दंफाङाव आलायजानायाव बिफानो गावनि जिउखौ गथायनायनि सिगां बियो जेरै गावनि बिमा मारियाम आरो जहनखौ नुनानै बियो बुंदोंमोन अ आइ नै नोंसारलाया आरो जहनखौ बियो बुंदोंमोन बेनो नोमाया दिनै बे मोनसे सावगारिनि खाथियाव जाय जिसुआ गावनि बिमाखौ जहननो एबा गावनि सेलानो एबा जोंनो गथायनायनि आरो लोगोसे नैबे मोजांथार डिभाइनिटी सेन्टारनि खेथ्रियाव जों दिनै बे जायगायाव सानब्रैनि रिट्रिट जोहोलाव सिख्लाफोरनि रिट्रिटआव जोङो दिनै जोब्बाय आरो मानोना बे जुलाइ अखाफोरनि 21 थारिखनिफ्राय लानानै 24 बे खालाराव दिनै गोबां जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा गोजोननाय मोन्दों दाब दाब जायगानिफ्राय जेरै बङाइगाव डायसिस तेजपुर डायसिस गुवाहाटी डायसिस आरो डिब्रुगड़ डायसिसनिफ्राय बिथांमोना बे जायगायाव नुजाफैनाय जादों मर देन 200सो गासै जोहोलाव सिख्लाफ्रा बाहागो लानानै जिउनि गोजोननायखौ बिथांमोना फोरमायदों दा बिनि गेजेरजों आरोबाव दिनै जों बाहाय नोंथांमोननिसिम बे सावगारिखौ लाबोनाय गुबै खार'ना जोंनि मानगोनां जेरै अल बर' काथलिक एस'सिएशननि जाय आर्च बिशपआ गावनो रिकमेन्डेसन होनाय बिथाङा दिनै अल बर' काथलिक एस'सिएशननि प्रेसिडेन्ट आरो बिथां जसेफ नार्जारी लोगोसे आरोबाव जोंनाव जाय फंबाय मार्टिन दैमारि बिथांजों लोगोसे जों दिनै बे जायगायाव दं आरो बिथांमोनहा माखासे फैगौ जोंनि जानो गोनां मोजां प्रग्रामफोरनि थाखाय मोगा मोगि लानो सानदों दा नोंथांमोना फारि फारि नालांदो अनदायग्रा लोगोफोर दा जोङो नैबे समाव आं बिथांजों सिगाङावनो गोजोननायखौ होग्रोबाय आरो बिथांनोबो आंनि गोजोननायखौ होग्रोबाय गोजोन्थों आच्चा बे डिभाइनिटी सेन्टारा खयथा लेंगुवेज एबा मा भाषानिजों एबा बेवहाय जानाय जायो आरो बिनि डाइरेक्टरा सोर आरो बेजों लोगोसे बाहाय साबसे बेबायदिनो फादार सिस्टारफोर दं एसे बुंनो हागोन नामा बेखौ बिनि डाइरेक्टर आरो बेहाय मोनसे भाषानि जायो बेखौ एसे बुंग्रोनो हागोन नामा बे गुवाहाटी डिभाइनिटी सेन्टारावहाय गोबां हारिफोरनि माहारिफोरनि रावै रिट्रिट खुंनाय जायो बेवहाय आरो बिनि डाइरेक्टरानो जाहैबाय थमास एथिल बिथाङानो मेइन डाइरेक्टरहाय बेवहाय बिथांनि गेजेरजोंनो जोंनि बर' काथलिकफ्राबो बेवहाय रिट्रिट खुंनो थाखाय बाहागो मोननाय जादों आरो बिनि गेजेरजोंनो जोङो गोबां बोसोर बर' रिट्रिटखौ खुंबोबाय बर' बाइबेल कनभेन्सनखौ खुंबोबाय आरो फैयै फैयै नैबे समावहाय गोबां जोंनि बर' काथलिक जोहोलावजोफोरनि प्रग्रामावहाय बाहागो लाफैनो हाबायदोंमोन आरो जोबोद मोजाङै जाफुंसारलांदों आरो फैगोन सेप्तेम्बर दाननि 19निफ्राय 22 तारिखसिम जि समावहाय फुजानि बन्द सरकारि बन्द बे समावनो आरो मोनसे जोङो बर' बाइबेल कनभेन्सन खुंनो थांगासिनो दङ बेनिखायनो बे प्रग्रामनि थाखाय गासैबो जोंनि बर' काथलिक आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोनखौ इसोरनि बोरजों सुफुंजानो थाखाय गावनि जिउखौ सोलायनो थाखाय बेवहाय बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायहरनाय जादों बेवहाय बे प्रग्रामखौ दैदेनलांनो थाखाय गवानिफ्राय सासे मुंदांखा इसोरनि बोसोन फोसावग्रा बिथाङा फैगोन जोंनि प्रग्रामखौ दैदेनलांनो थाखाय आरो जोंखौ फोरोंनो थाखाय इसोरनि बोसोनजों आरो बे प्रग्रामखौ जाफुंसारनो थाखाय मिसाबुलि बावफैगोन जोंनि आर्चडायसिसनि गुवाहाटीनि जन मुलासिरा आरो बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन डायसिसनि बिशपफोरबो फैगोन जोंखौ हेफाजाब होफैगोन आरो बेवहाय गोबां मेलेमजिबि गोलाव गेदेर गियानिफोरबो बाहागो लाफैगोन बेनिखायनो बे प्रग्रामखौ मेहेरगोनाङै मोजाङै जाफुंसारहोनो थाखाय आङो जोंनि गासैबो बर' काथलिकफोरनिसिम गुरै खावलायहरनाय जाहाथे जोंनि मण्डलि एबा पारिस दैदेनगिरि जेसेबांनाखि फालकफोर दङ प्रसारिकाफोर दङ बिथांमोना जोंनि फोथायारि बिमा बिफा बिदा फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे बे जायगासिम दैदेनबोयो आरो जोङो इसोरनि बोसोरजों सुफुंजानानै जोङो जिउआव आवगायलांनो हायो इसोरनि बोरखौ मोननो हायो सोखाजानायखौ मोननो हायो आच्चा दा जोंथ' बाहाय मिथिनो मोनबाय बिथांनिफ्राय आच्चा बे फैगौ बे फुजा बन्दनि बे बोसोरावनो बोहैबाय थानाय बे 2025 मायथाइनि फैगौ फुजा बन्दनि जाय सेप्तेम्बरनि कय थारिखनिफ्राय लादों 19निफ्राय 22 तारिखसिम 19निफ्राय 22 तारिखसिम बे प्रग्रामाव जोंनि बे गुवाहाटी डायसिसनिल' ना तेजपुर डायसिसनिल' ना गुबुन गुबुन डायसिसनि बङाइगाव डायसिसनिबो एबा बबेबा डायसिसनि फैगोन
आङो अल बर' काथलिक एस'सियेसननि आफादगिरि जानानै आङो बेखौ मोनसेल' डायसिसनि सानाखै मानोना डिभाइन रिट्रिट सेन्टार खेत्रिनि डाइरेक्टरजों सावरायनायनि गेजेरजों मिथिनो हायो जे जोङो मोनसेल' डायसिस बा जोङो जेसेबांनाखि सुबुंखौ जोङो मोननो हायो एबा मोनसे समनि गेजेरावनो जोङो गोबां सुबुंफोरखौ इसोरनि बोसोरजों सुफुंनो हायो बेखौ साननानै जोङो बङाइगाव डायसिस तेजपुर डायसिस डिब्रुगड़ डायसिस आरो गुवाहाटि डायसिस बे मोनब्रै डायसिसखौ जोङो कभार खालामनो नागिरदों आरो बे मोनब्रै डायसिसनि जेसेबांनाखि जोंनि फोथायारिफोर दङ बिथांमोनखौ आं गुरै खावलायहरो जाहाथे बेवहाय जोङो बाहागो लाफैयो। आदसा बेनिफ्राय बे जायगायाव फैनायाव जेरै प्रसार प्रसारिका बेनिफ्राय मण्डलिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि एबा जोहोलाव सिख्लाफ्राबो बाहागो लानो हागोन नामा? बे प्रग्रामावहाय बिसेसकरि जोङो अकल दैदेनगिरिल' बुङोबा जाया एबा जोङो बिमा बिफा फोथायारिखौल' बुंबा जाया। बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ सोर दैदेनबोगोन बिसिम एबा मण्डलिखौ सोर दैदेनो आरो मण्डलिखौ दैदेननोबा जोंनो मा गियान नांगौ बेनिखायनो बेवहाय आङो बेखौनो मिथिहोनो लुबैयो जोंनि फोथायारि बिमा बिफाखौ दैदेनबोनो थाखाय फालक आरो प्रसारिकाफ्रा गोनांथार आरो बिसोरो गावनि मण्डलिखौ दैदेननो थाखाय बिसोरनो गियान बेनिफ्राय गोबां मोननो हागोन बेनिखायनो बिमा बिफाजों लोगोसे बिथांमोनखौ दैदेनना लाबोनायाव हेफाजाब होनायजों लोगोसे बे प्रग्रामखौ मेहेरगोनाङै मोजाङै जाफुंसार होनो थाखाय आरो गोग्गोमै जोङो खालामनो थाखाय गासैबो बिसेसकरि दैदेनगिरिफोरनि थाखाय दैदेनगिरिफोरनिसिम खावलायहरनाय थायो। आदसा जाहाथे गोबां माखासे प्रसार प्रसारिकाफ्रा बुंनो नागिरो जोङो भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय जेबो बिथोन मोनागौ मानि जों बबेबा मोनसे जायगा प्रग्राम लाहैनो जोङो आवगायनो हाया नोंखौ मानोना जोंनि काथलिक डक्ट्रिन एबा काथलिक केनेलाव लिरनाय दं जों दरजाजों हाबो दौरिफोरनि बिथोन बादि माखासे जों मावनो गोनां जायो बेनिखायनो जोङो दरजाजों हाबनाय माने जोंनि दौरि बेनिखायनो दा आं सानो जोंनि जेसेबांनाखि मोनब्रै डायसिसनि सिङाव थानाय जाय फादारफोर एबा पारिस प्रिस बिथांमोनखौबो नोङो अननानै गुरै खावलायहरनो हागोन नामा दि गावनि गासै फोथायारिफोरखौ गावनि गासै मेन्दाफोरखौ बे जायगायाव बिथाङा थिनहरनायाव माबा नोंथाङा बुंनो सानो नामा? बे बाथ्राखौ मिथिहोनाया जोबोद गोनांथार मानोना जोङो मोनसेल' डायसिसखौ जोङो बेवहाय कभार खालामा मोनब्रै डायसिस कभार खालामगोन होननाय बायदियै जोङो मोनफ्रोमबो डायसिसावहाय बिनि मेसेजखौ जोङो हरगोन जे मोनफ्रोमबो पारिसावहाय बे मेसेजखौ जाहाथे शेयार खालामनो हानाय बायदि जाहाथे साफ्रोमबो जोंनि फोथायारि बिदा फंबाय बिनानावफ्रा दैदेनगिरिजों लोगोसे बे प्रग्रामाव बाहागो लानो हानाय बायदि आरो बेखौ फादारफोरनाव नों मा बुंनो सानो फादारखौ खावलायनो हागोन हाया? बे समाव आङो गासैबो जोंनि जेसेबांनाखि पारिसफ्राव जोंनि बर' फोथायारिफोर दङ काथलिकफोर दङ बिथांमोननि थाखाय बिथांमोनखौ जाहाथे बिसिम दैथायहरनायाव पारिस प्रिसफ्रा जोबोद हेफाजाब होनानै दैथायहरनाया बोसोनजों लोगोसे गोनांथार बेनिखायनो आं खावलायहरो गुरैयै जेसेबांनाखि पारिसावहाय जोंनि बर' काथलिकफोर दङ आरो बेवहाय जाय पारिस प्रिसफ्रा दङ बिथांमोननि फोथायनायाव आरो जिउखौ सोलायनायाव इसोरनि बोर मोननायाव बिसोरनि जिउ खुंलांनायाव जाहाथे आवगायलांनो हानाय बायदि बिथांमोना हेफाजाब होयो जेन। आदसा अनजाग्रा गासै आफा बिनानावफोरजों खोनागासिनो दं आं बेखौनो गुरै खावलायो मानोना जिखि प्रग्राम जाया मानो गासै जोंहा पारिस प्रिसफोरनि माखासे बिथोन बादि जों आवगायलांनांगौ जायो बेनिखायनो अनजाग्रा जोंनि जेसेबां पारिसाव दैदेननाय जाय मानगोनां जोंनि रेभारेन्ड जाय फादारफोर एबा पारिस प्रिस बिथांमोना गावनि मेन्दाफोरखौ जाहाथे गोथां गोजोन गुरै गांसोआव गबनो थाखाय इसोरनि रावफोरखौ जोङो बेबायदिनो जों गावनि मण्डलियाव गावनि पारिसाव एबा गुबुन जायगाफ्राव जोङो दैदेनहरो एबा दैदेननो लाबोयो बेनिखायनो अनजाग्रा पारिस प्रिस गासै फादारफोर नोंथांमोना अननानै बेदिनो दाब दाब जायगाफ्राव मोजां प्रग्रामफ्राव बिथांमोना दैथायहरो आरो बेहायनो नैबे फैगौ जाय 19 थारिखनिफ्राय लानानै 6 थारिखसिम 22 थारिखसिम फुजा बन्द'आव जानो हागौ बबेबा पारिसफ्रावबो प्रग्राम थानो हागौ अब्लाबो बे जायगायाव जाय आर्च बिशप जन मलासिरा आरो गुबुन गुबुन डायसिसनि बिशपफ्राबो फैगोन होननानै जेरै जोंनि फादार थमासआबो डिभाइन रिट्रिट सेन्टारनि डाइरेक्टराबो बिथां मिथिहोबाय बेखायनो बे समाव अनजाग्रा फादारफ्राबो बे जायगायाव जोंनि फोथायारि आइ आफा बिदाफोरखौ नोंथांमोना गावनि पारिसनिफ्राय दैथायहरगोन आं बे गुरै खावलायनाय दा बे समाव जोबनायाव आं मोनसे बाथ्रा बुंबावनो सानदों गोबाङानो जोंनियावहाय सोंलु सोंहरो जे बेबायदि रिट्रिटखौ जोङो गुबुन पारिसनि सिङाव एबा गुबुन गामिफ्राव जों खुंनो हाया नामा नाथाय जोङो नुनो मोन्दों मिथिनो मोन्दों जे जों गुबुनाव बेबायदि प्रग्राम खुंनो थाङोब्ला गोबां जोंहा खरसानि खोथा दं फाइनान्सियेल प्रब्लेमनि खोथा दङ। बेनिखायनो जि जायगाया नर्थ इस्टनि मोनसे हेड सेन्टार
बे जायगायावहाय गोबां थाग्रा जाग्रा बेबस्था गासिबो दंजोबखायो बेनिखायनो बेवहाय जोङो फैनानै रेजिस्ट्रेसन फिसखौ होयोब्लानो जों गासैबो सुबिदाखौ मोननो हायो जोङो बेवहाय फैनानै जोङो गोसो होनानै गासैबो समफोरखौ जोङो इसोरजों समखौ खाथायनो हायो बेवहाय संग्रा दङ राननानै होग्रा दङ उन्दुग्रा दङ थाग्रा दङ गासैबो सुबिदाया जों मोनजोबनो हायो खिन्थु गुबुनाव जों बे प्रग्रामखौ खुंनो थाङोब्ला जोङो गासैबो गुबुन मानसिनि हेफाजाब लानानै जोङो रां बाहायनानै जोङो मावनांगौ जायो बेनिखायनो जोबनायाव आं बेखौनो गुरै खावलायहरबो जाहाथे जोङो फैगोन सेप्तेम्बर दाननि 19 तारिखनिफ्राय 22 तारिखसिम जानो गोनां प्रग्रामा मोनसे स्पेशल बर' बाइबेल कन्भेनसन जोंनि थाखाय आरो बिसेस जोंनि बर' फोथायारिफोरखौ जिउआव फोगोमनो थाखाय बे प्रग्रामखौ खुंनाय जादों मानोना जोंनि बर' फोथायारिफ्रा गोबां जिउआव लोरबां जाबाय फोथायनायाव लोरबां जाबाय आरो न'खरफ्राबो गोबां थेर बेथेर बायफ्लेलांजोब्बाय जों बेखौ माब्रैहाय लुफिननो हागोन माब्रै दाखांफिननो हागोन आरो जोंनि फोथायारिफोरखौ जोङो माब्रै जिउआव जौगाहोनो हागोन बे थांखिखौ लानानै जोङो प्रग्रामफोरखौ बे जायगायावहाय खुंनाय जायो जोबोर गोजोनथाव अनदाइगाफोर दा जों गोबां बाथ्राफोरखौ मिथिनो मोनबाय जोङो रिट्रिटआ जोंनि थाखाय गोनांथार आरो दा बे समाव अनजाग्रा जोंनि गेजेराव जाय मार्टिन दैमारि दा नोंथाङा बे रिट्रिट डिभाइनिटि सेन्टाराव फैनाया दिनैसो फार्स्ट ना गुबुन दिनावबो फैबाय आरो फैनानै माबायदि जिउआव मोनदांखो आरो नों इसोरनि मेथाइफोर खननानै जिउआव गोजोननाय मोन्दों आरो बेखौ लाना एसे फंनैसो बुंनो हागोन नामा नंगौ आं आदा निमालखौ चेनेलखौ आं बरायबाय फार्स्टआव आङो बहुत बोसोर फैबाय जेब्ला ब्रादार स्टिफेना बेयाव फैबाय थायोमोन बे समाव जोंखौ थांनानै बुङोमोन बै गुवाहाटि डिस्ट्रिक्टआव फै होननानै बिदिनो आंनि मेसेजआनो फार्स्ट फैग्रोबाय फैनाय समाव मेसेजआ आंखौ लिंबायनि उनाव आं गोबां बेयाव फैनानै आं गोबां गोजोननाय आरो इसोरनि बोरखौ मोननानै आंनि न'खरा दायो मोजाङैनो मोजां इसोरनि बोरजों गथ' गथाय गासिबो सोलिलांबाय थानो हादों आरो आं गोबां सोलोंनो हाबाय आरो आं माखासे आं गस्पेल संफोरबो गायो सम सम बेबायदिनो इसोरनि बोर आरो बाइबेल फरायनानै आं मोजां एकदम गोजोन जिउ इसोरनि सान्ति बोरखौ मोननो हाबाय नों दा मा मावो आरो आगोलाव मा मावोमोन आं फार्स्टनिफ्राय आङो 20 बोसोर बा 25 बोसोर बायदि जाबाय आङो गारि सालायनायाव उन्दैनिफ्राय आङो गारि सालाय आं गथ' गथायफोरखौ फेदेरबोदों आरो बिदिनो लास्ट उन्दैया ग्रेजुवेट जाबाय बिदिनो गासिबो गथ' गथाया फरायलांनो हाजोब्बाय आदसा दा बेनिफ्राय नों दा मा मावगासिनो दायो आङो गारिखौनो सालायबाय थायो डन बस्क' स्कुल पानबाजार गुवाहाटि आदसा दा जोबोर गोजोनथाव बेनिफ्राय नोंथाङा दा नैबे रिट्रिटआव फैनानै एबा रिट्रिट सेन्टाराव फैनानै आरो रिट्रिटआव बाहागो लानानै बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगाफ्राव बर' रिट्रिटफोर सोरनिबाफोर मोनबायमोन नामा मोनबाय आङो फार्स्ट आङो गामियाव जोंनि गामि हाग्रामारि आरो सरनापारायाव आङो आदा दैमालु ब्रादार दैमालुनि रिट्रिटखौ मोनदों बै समाव गोबां मानसिफ्रा ख्रिस्टान जोंनि मण्डलि जानानैब्लाबो बिसोरो इसां इसोरनि बायक'खौ मिथिस'नो हायाखैमोन जेब्ला ब्रादार दैमालुआ गामि गामि गिदिंनानै इसोरनि बायक'खौ फोसावदो बे समाव गोबां मानसिफोरा बिनि बुंनायखौ फोथायनानै दिनैसिम संसार इसोरनि न'खरखौ गथ' गथायखौ खुंलांजोबनो हादों बे ब्रादार दैमालु रिट्रिट लानायनि गेजेरजों गामि गांखनाव आदसा नोंसिनि गामियाव बै समाव मा अनलायनायफ्रा खममोन ना लोंनाय जानाय फैनाय दंमोन आरो माबायदि कन्डिसनाव दं दा मोजां इसोरनि बोरखा बै समावदि आङो नोंनि खुगानिफ्रायनो आङो गामि गामि दाब दाब जायगायाव जा जन्मला सेरायाव जेब्ला पार्टिसिपेशनमोन अदालगुरियाव बिथांनि अननायजों आङो गोबां दाब दाब जायगायाव रिट्रिट खालामबोदोंमोन आरो बे तेजपुर डायसिसनि आन्डारावनो दा नोंसिनि गामियाव दा माबायदि इसोरनि फोथायनाय आरो सरनापारायाव माबायदि फोथायनायखौ नुनो मोन्दों बिनि एसे सावगारिखौ बुंनो हागोन बै समाव जोंनि हाग्रामारि आरो बे सरनापारा बे समाव गोबां आं गावनि हाग्रामारिखौ बुंग्रोनोसै बे समाव गोबां गिर्जायाव फैनो हायो गोसो बिदि मानसि दंमोन फैब्लाबो गोसोआव थायामोन खोनासंनो हायामोन आरो जौ सेरेब लोंनाय निसायाव एसे सम माखासे साथाम साब्रैसो मानसि दंमोन ओमफ्राय दायो माने गोजान निसा बुस्थुनिफ्राय गोजान जानानै दायो इसोरनि बायक'खौ बांसिन खोनासंनो हाग्रा जाबाय सरनापारायावबो हाग्रामारियावबो इसोरनि लामायाव फैनानै न'खरफ्रा दा माबायदि जाखो न'खरफ्रा सरनापारायावबो इसोरनि बायक'खौ बांसिन रोंसिनबाय आरो गोबां सेंग्रा सिख्लाफोरा सरनापारायावबो बिदिनो इयुथफोरखौ सालायनो हाग्रा सानडे स्कुलखौ सालायनो हाग्रा मन्दिरफोरखौ सालायनो हाग्रा प्रसारिका ओंखारबाय दा रिट्रिटनि गेजेरजों गोबांथार जोंनि जिउआ सोलायो मानोना रिट्रिटआ जिउआ सोलायनाय आरो रिट्रिटआ स्पेसियेल गोथार जिउआव गावनो स्वयं थाना दैदेनो बेनिखायनो दा बे समाव जोङो
बे मोगा मोगि लानायनि गेजेरजों फैगौ प्रग्रामफोरनि थाखाय सावरायनायनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ मिथिनो खेबसेबाव फोरबो जि सेक्रेटारिनि मुङाव साफ्रोमखौबो आंनि बे जथिफ्रांजों गोजोननाय लाहरनानै बिथांमोननि खेबफा खेबफा गोजोननाय बावबाय हामबायसै गोजोन्थों दे हामबायसै गोजोन्थों